গতকাল সাইমানো 29 তারিখ খনা 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 চিনি ত্রিপুরা মথা পার্টি নিঙ্গই খনা এডিসি এরিয়া 12 ঘন্টাनि बन एबा स्ट्राइक जों साइमानो चिन महारा साख्लायजाक आबनो रगै जों तिनो खुमुलुंनि इंगै जर खुमुलुंनि गोबां मा सिखला रक 200 आरो सिखला तंगतैबो फाइट दं गोबां मा जों तिनि अरनि सिमि जों खुमुलुं सिन्डिकेटनि सिमि जों गजागासिनो सिखला खुमुलुं एरियानि सिखला रम तैजों जों तिनि थाङै दङ आ बरमरा एबा हाथाय गथर जों तिनि सिमा थै मरगनाय ता बे खा फुंगासुं सिमि जों लामा कासुना नांगौ आबनो रगै जों गोबां मा सिखला रक फाइजाक चिनि मनो खनानि जे स्ट्राइक जों साइमन एकमात्र एकदम दाबि एकदम उनको ग्रेटर टिप्रालेन जों ग्रेटर टिप्रालेन बुस्थुखौ तनै चिन टिप्रा सारो इंडिया सादि नंमान 76 या रङै थांगा फियाबा चिनि टिप्रा सारो कपाल जों सोलाय जायगा गोबां मा बार जों जेखुन दाबि दिसाव डिमान्ड दिसाव फियाबा जों फुल फिलिं या जों टिप्रा सारो कपाल सोलाय जायगा फियाबा चिनि बिसास दङ चिनि खाओ चिनी एक विशेष फंक्शन महाराज नि परची बोबाग्रानो पर बचंग चिनी गडा टिप्रालेन चिनी दाबि बचंग तुबैर फाइनाय जोंङो थानसा जों यूनिटी खुमनो एरिया नि सिखलारो जों रेडी इंजा बरमरा थाङै तिनि नि सिम जोंङो थाय मरंनाय जागलो खरा फुं 6टा नि सिमि सारिक 6टा जरा चिन महाराज निर्देश जे बन तम जे स्ट्राइक तम जों पालन खायनाय ताई चिनी मेसेज अपन तम सारा त्रिपुरा चिन जरा बुझाय तंगरो जतन फायदि अब जे खन जे स्ट्राइक अब सु 13 मथा पार्टी नि सिमिया सारा एडिसी एरियन जो तिब्रास तंगैर एडिसन फरा तिब्रास तंगैर जतने बागै दाबि किरा तिब्रालेन जो तिब्रा सरन कोइनाय खन बन्न फाइ समर्थक खैने बागै ताइ अ बन्न खज मानिना बागै ताइ जानजाम से थाङो बन्न थाङै हेल्प खैने बागै ताइ जे 13 मथा पार्टी न फाइ समर्थक खैने बागै अमसु 13 मथा पार्टी न बागै सिमिया सि तिब्रा सानि हामग्रानि बागै दाबि नि जों खरान जे स्ट्राइक अमसु को सामिनो हामबाय जागावो प्राय विशेष खायै मरनाय रहा खुमलुंनि जेतु खुमलुं गानाबा खुमलुंनि बिसि थानाय बरक और प्राइसिका 200 आरो सिखला दङ अब यार मान्डाय एरियान फाइट दङ किसु आइ जम्पु तांगल फाइट दङ जों खोनागो आमते कते बरमरा एरियान मिसिखला र फाइनाय प्राइसजों पासिटिका ससे युथ दिनै जोङो बोरै बोसोराव तलांले जेतु हरबा सिखला थाङै जों आरो मरना हाने दिनै चिना प्रग्राम सिदों ताबुनर बुसु जना खाना ननियाव ताबु गेदरिं और प्राइस जों साइना मत 200 टेक आरो सुता बाइक दङ मसु खुमलुं एरियानि सिमे जों ताइ स्थापले एबा जों बाइक रेलि खाइ और टेक जों लामरनाय अटैक साइड मेसेज दंनाय जतन ताकुते बुकुक सम खनानि बन पीसफुल हिनांथों कुनजा वायलेंस तांदि ओ स्ट्राइक कुन जातिनि बिरुद्धया कुन धर्मनि बिरुद्धया कुन राजनीतिक दलनि बिरुद्धया जों सिन तिब्रासानि हामक्राइन दाबिन बस खना बन आबे कुनजा वायलेंस ता खेलेदि जों काहाम गोरों खनानि बन जों पानिया बगै सिनावबो एक मेसेज दंनाय हामबाय